हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो टेक आर'नाइ स्टुडिअ इउटिउब चेनेलाव बरायनाय बावहरबाय। आं दोंसे खन्थाइ आवरायगोन। बे खन्थाइनि मुङा जादों बिबायारि। बेखौ लिरदों फुंबिलि ब्रह्म आरो आवरायदों आं। बिबायारि। जिराब फाराब गस्ला गाननानै जलंगा हरनानै आखाइ फारसे थखन थुनानै गुबुन फारसेथिं लोरबां लोथां उदै हमथानानै बिबायारि आं मुथासे माइरं मालायनि दरखं दरखं आयौ हरदो आंनो अननानै मोजोमसे माइरं। गामिनि गथ' गथायफ्रा नुब्लानो जंखायो आंखौ फाग्लि फाग्लि बिबायारि होननानै खुबैयो हाथर आंनि रानस्राव हारा बिखिङाव। गामिनि गोरों गोरा आइजोफ्रा थाखोमायो आंखौ नुब्लानो दरफांथेनानै। थेवबो आं दुखु मोना इनै साना, मानोना बेनो आंनि खाफालनि रिफिनाय। सानानो हर, हरानो सान आंनि थाखाय। गाबखोमायो आं मोदै हुगार हुगार खना खना, थेवबो बाज्रिद बाज्रिद गांनाय उखैनायखौ लानानै मागियो आं गामि गामि खाराव माराव।